Ini wah, goथाव नोंलाय जा फिसा बामलायनानै जागौमोन आं गोरलै दंना नों जाया जायो आं नों गोथाव मोनखासै दाने आयौ खुलुमबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआ जाहैबाय फेमिलि ब्लग जोङो दा थांनो नागिरदों जाहैबाय धालिगावनि मोनसे डेन्टिस्टआव एबा डेन्टेल केयारआवहाय बेनो जादों एपि फेमिलि हेल्थ एन्ड डेन्टेल केयार जेरावहाय आं सिगां थांदोंमोन बेयावहाय थांबावगोन दिनैहाय माबा फिलिं माबा माबि दं आरो लोगोफोर अब्ला जोङो थाबैनो रेडि जानानै लानि एसे फ्रेश जानानै लादिनि लोगोफोर आं फेस वाश बाहायबाय थानायाथ' जाहैबाय मुस्ताक अशन फेस वाश बेलाय नुबाय दा मानला गिलिनै माला माथो र' गोदान अर्डार खालामनाय दं र' लायनि आं दाख्लै अर्डार होनाय गोदान दंखायो लोगोफोर र' अब्ला नायहिनि लोगोफोर आंनि बुस्थुआ महाय दं आंनि महाय दं बुस्थुआबा दा आंनि फेस वाशआबा महाय थांखो गोदाना दाख्लैसो अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन अनलाइन अर्डार खालाम आइया गैया नै ओइ नों नुदों फेस वाशखौ आंनि फेस वाशआ थोसै महायथो बबे दोनदोंलाय बेलाय बेखौनो नुवा ना माथो आइयाव बेयावसो बेखौल' फुलायथियो बेलाय मा स्पेशेल दं बेखौल' फुनो स्पेशेल दंबो मा स्पेशेल दं मा बेनिफिट दंनो मिथिया आं खोन्थानि र' नोङोहाय बे मुस्ताक अशन फेस वाशखौनो आं बाहायबाय थायो मानो होनोब्ला बियो हौवाफोरनि गोरा स्किननि थाखाय बानायजानाय मोनसे फेस वाश मानोना बेयाव दङ सिलिकेलिक एसिड जायहा सालमाइट दाग आरो थावफोरखौहाय खमायनानै होयो बेजों लोगोसे दङ जाहैबाय लिकराइस एक्सट्राक्ट जायहा माने मोखांखौहाय स्रां खालामो आरोना ब्राइट खालामो ओमफ्राय बेजों लोगोसे मेन्थल दंफायो जायनि थाखाय गुसु मोनो मोखाङा बेनिफ्राय बिनि मोदोमनायाबो बिराद मोजां हौवाफोरनि थाखाय ओमफ्राय बेवहाय खुनु केमिकेल गैया बियो केमिकेल फ्रि जिनिस बे फेस वाशआ आंनिल' फेभरेट नङा दे लोगोफोर बियो गोबां मानसिफोरनि फ्लिपकार्टआव बियो मोनदों 6.5 लाखनिबो बारा मोजां रिभिउ मोननाय बियो बेनिफ्राय बेखौ आं जेब्ला अर्डार खालामदोंमोन बियो अनलि 125 रुपिस गोग्लैदों मोनसे बथलाव अब्ला लोगोफोर बे फेस वाशखौ माबायदि बाहायनांगौ आं बेखौ नोंथांमोननो खिन्थानि आं थांदिनि फेस वाश एरियायाव अब्ला मोखांखौ सुनानै लाग्रोदिनि लोगोफोर दे ससमाखौ खुथ'दिनि फार्स्टआव मोखांखौ एसे सुस्रुबदो दानि दाफै बथलखौ लादो दाखायाव ओरैहाय थरथिं गाथामसो सेरदो ओरैहाय नै जाबाय दा ओमफ्राय बेखौ ओरैबायदि मोजां नाग्लिदो फेम्फोना जाहोदो आरोखौहाय आखायाव ओरै फेम्फोना जाबाय दा आराम होदो आरो मोजां नाग्लिदो मोखांखौहाय दसे थादो आराम सुस्र'दो आरो नै माबायदि नुखो ओमफ्राय बिराद आराम मोनबाय फ्रेशनो साफा मोनबाय क्लिननो दा स्किनाखौहाय क्लियार जानाय बायदि मोनबाय आरो लोगोफोर दा मोनसे बथलावहाय गोबाव थांखायो 45 डेजसो बायदि थांखायो लोगोफोर अब्ला लोगोफोर ओंखारबाय थांनोहाय अब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायबाय न'निफ्राय जों दासो ओंखारदों स्टार्ट खालामबाय नै बेनिफ्राय बे मुस्ताक अशन फेस वाशखौ जाय नोंथांमोननो नांगौ लिंकआ डिसक्रिपसनाव दं बायनो हागोन नोंथांमोना जाहोदों आहार जाहोदों सानो ओमफ्राय उनावहाय बै बिबोनां नैबे फिसाजो गेदेर ना गोलैमोनलाय फिसाजो गिदिर ना गोलैमोनलाय नों ओमफ्राय सानै बियानैफोर आरो बेलाय अब्ला थांबाय थादिनि लोगोफोर दिनैहाय लेट्स गो मोनफैलायबाय आइ फवालि ब्रिज ओमफ्राय ओरै दङ नै मैसो खुथि दंलै ओरैहाय येस ओमफ्राय बिदिनो थांगासिनो दं हिनजावा सानग्लास हमलायखाबाय नै फिसाबा मानायखाय आसलसो उनावबोथ' गारिया फुलखा जाहैबाय नै स' दिस इज आइ फवालि दि जाब्रां ब्रिज मोनफैबाय अब्ला लोगोफोर धालिगाव एपि फेमिलि हेल्थ एन्ड डेन्टेल केयार आरोबाव दिनैबो धालिगाव बाजार कमिटि वेलकाम्स इउ मोनफैबाय नै बाजार गाहायाव नै माबा दङ कि बुस्थु दा हा बांग्रि खावा बुस्थु मा होनो सिनायाखिसै आं ओइ सोर गुस्लायानो बोरैबा जाबोजोब्बाय नै ने ओमफ्राय मा बायो नोंनि हा गुस्ला गोदानसो बायफैनांबाय नै लोगो बा गेलेग्रा लाबावदोंसो नायनि गेलेग्रा नोंहा माबायदि मा गेलेग्रा इलाय हा खाजुल कार्टुन दे बेखौ सौफैबाय होमब्ला नै
Oh, nung dakhal fino monakhai na nani bo. Dabu phajakhaiba. Hablangdoso. Boto ainawsो नायबाय थाखो. हाथायखौ बख'नानै देखा देखि खालामलांजोबनांगौ एसे सानायनिखौ दोनो. होमब्ला सफैबाय लोगोफोर जोङो क्लिनिकआव. बानो बसे खेबसे. ओमफ्राय फिसाजोनिबोसो बिदि गेलेबाय थाबाय नै. बानायबाय नै होमब्ला हिनजावनिखौ बानायग्रोबाय. नानि दल था नैबो बानायनांगौ नामा? नैबो बानायनांगौ हाथाया? अब्ला ओंखारबाय जोङो नैबेनिफ्राय नै एपि फेमिलि हेल्थ एन्ड डेन्टेल केयारनिफ्राय ओंखारबाय लोगोफोर नै दा लान्च टाइम जाबायना साइड मोनसे बन्द खालामबाय अब्ला ओंखारफिनबाय जोङो खामानि दामानि जोबनानै हाथायखौ बानायनानै ओंखारफिनबाय धालिगाव बाजारनि यस पानिपुरि जाबाय नै जिरायनानै धालिगाव बाजार बै माबायाव पार्किं एरिया पानिपुरिया गोलायगोन गोलैजोब्बाय दा नोंलाय जा फिसा बामलायनानै जागौमोन आं गोलैदोंना नोंबो इन्टारेस्ट मोनखायो बे जाग्रा बुस्थुखौ सिख्लाफ्राबो जाबाय नै नों जाया जायो आं दे 500सोनि जाखादो ज'नो दानिया जोङो साफागुरियाव फैलायबाय लोगोफोर मा जाला जा साफागुरियाव फैबाय जोङो नों खांफैबाय नानि जाय जायनो मबाइल नांगौ नैलाय नै आइ लाभ मबाइल हाबमा आंनि आइफन बायनाया बोनोमोन जों हाबगोन जाहैबाय इउनिभार्सेल स्टुडिअ'आवहाय दसे KFC फिसाजोने थुपसि मामा बायबाय हाबेबोलि जानसिनदो मारे फिसाजोने हाबेबोलि जाबाय होनदो बिदि होनांगौ साफागुरियाव हाबेबोलि लांफैदों होनदो साफागुरियाव हाबेबोलि लांनो फैदों दा जों खेबसे गारि लांफैनाया बेवमोन नामा गारि गोदान लांफैनायसै गारि गोदान लांफैदों दा लांफैयाखै एन्ट्रि टु इउनिभार्सेल स्टुडिअ गाहायाव जागोन KFC गारि गोदान लांफैदों गारि पार्किं खालामग्रोनि मा आं खेहायो गारि गोदान बायनोसै अबे गारि गोदान माबायदि बेदि बायफिनसै बायलेलै बेनो मोजांखा हा बायगा बायदे नैबाव हाबनायसैनो खेबसेयावल' गोथाव मोनो ना माथो नोंलाय आं जाथ'लेमोन दिनै हनै मानो बियानो बुजायोनो दाखाल जालांबाय बुजाखायो जाहैदों मा दं मा जायो चिकेन चिकेन जायोनो फट' लादों बिसोर होनाय फट' ओमफ्राय फिसा बानानैहाय बिदि खेबसेयाव हाबनानै माबायदि मोनदों नों बरिं मोनाखै दा हाबबाय जोङो जानायसै दसे उनाव लान्च बेनो लानोसै नानि दन्दु दुस्थ' दल' थाया नैबे बोराय संनायखौ जानायसै जों दिनै केन्टाक्की फ्राइड चिकेन आं बैथारो नानि नोङो ससखौसो सिगां माथो आंखौ वेटार बायदि नुदों नामा खेबसे नों गोथाव मोनखासै दानिया आइया होबाय जायखिया जा ओंखामबो उखैहांबायमोन नालाय जाबाय आरो दंबावो नै
Nani? Gothau. Ma जादों गोथाव दे लोगोफोरनो? दाने फैदों जोङो डमिन'स पिज्जा बङाइगावहाय लांना हैनो माने बिहरदों जोंनि गामियावनि दा पिज्जाफोर जागौब्लाबो माने टाउनाव फैना लांनांगौ ओमफ्राय लाङै लाङै सुहाबनानैहाय गोथावानो मोनजाया खिन्थु टाउनावब्लासो मबाइलावहाय खेबसे थुना अर्डार होगासिनो न'आव सहैगौमोन गुदुं गुदुं बा फैनानै जाफैनो हागौमोन बेबो बिदिनो लाना पिज्जा नेगासिनो दं नै ओमफ्राय फिसाजो सासेनि गाहायावसो नै इदि नानि मा जाखो बिदिसो जिरायलाबायबाय नै नेगासिनो पिज्जा डमिन'स पिज्जा बङाइगावनि 15 मिनिट्सनो जानायसो होनदों थेंक इउ नै मोनबाय चिकेन पिज्जा नोंथ' मोनजालाया जानो बाखायो नों फैदो नानि लेट्स गो नानि सेन्डला गानदो नै दादा मोनाबो फैदो चल' ओंखारफिनबाय होमब्ला जों नानि माबायदि नानि पस्ट अफिस खाथियाव नै इण्डियान पस्ट लेटार बक्स आजिखालि बा इदिया सलियोना सलिले बोरायनाय सलिले होनदां नै पस्ट अफिसा पस्ट बक्स माथो दालाय खेवाखै नानि मोनहाया नों दे बहरदो दे उस इसाबो बारायलाबायालानो जाखाले गरमा आखाइ हगार आथिं हगार आरो बे बिदिनोसै संसारा जोङो फिसा फिसौ गोनांनि दामा होनबावनाय लोगोफोर होमब्ला जों बङाइगावनिफ्राय ओंखारबोफिनबाय लोगोफोर ना नोंसोर लोगोफोर नङा ओमफ्राय सान्दुं मोदानबाय थादों सान्दुं नांदों दा जिंजोंहाय ओरैहाय इदिसो होजोबनांबायनो बे बुस्थुआ गैयाना बे सान्दुं होथेग्रा गोसोम बोखोग्रायाखौ लागायनांगासिसो होनदां बेलाय नै मारै हाग्रामा ब्रिज येस थारमाने जों लामाखौ सोलायनानै फैबाय फैफिननायाव जों ओरैहाय सिदा लामाजों फैबाय आरो दहायथ' बारस'लांदोंमोन बारस'नायथ' नङा दहाय दस्रा लामाजों थांदोंमोन अब्ला लोगोफोर न'आव सफैफिनबाय बेनिफ्राय नोंथांमोना जाय मुस्ताक असिन फेस वाशखौ नोंथांमोना जायफ्रा बाहायनो गोसो डिसक्रिप्शनाव लिंकआ दङ बेयाव थांनानै बायनानै बाहायनो हागोन भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय एसेनोसै बाय बाय